खालि माइरं गैया मा गैया हा नोंसोर मा मावखो हा माइरं बायनो फैसा दोननायखौ नोंहालाय मानोथो जौ लोंनो लाङा आं जौ लोंनायावसो बदनाम साला अलथिया नोंहालाय जौ लोंनानै सानफ्रामबो उदै बुंना फाग्ला बोराया हा मानो जोखायखो आयै फिसानो माखौ जाहोबावनांगौ जाखो आंलाय माइरंआबो गैया आब'नावसो बायना संफैदोंमोन मानो जोखायखो नोङो माइरंखौ माखौ जायो जा नोङो फाग्ला बोराय आयै फिसानो माखौ होनांगौ जाखो आंलाय नोङो मालाबा न'खरनि मान सनमानखौ लाखिनो रोंला नोङो मालाबाबो न'खरनि मा नांगौ मा नाङा जेबो उदिस लाया नोङो फिसाजोनि फरायनाय मोजां रादाब लाना फैबाबो मोजां खोन्थानो सानबाबो जौल' फेना फैयो नोङो जों न'खरा बोरै जानांगौ जाखो सामफ्रामबो जौल' लोङो फिसायनि बायगावला बुंहरनांगौला हा साला खालि फिसायनि हाबा बायगावलादोंबो साला
हा न'खरावलाय रावबो गैया नामा ओइ नानि लायस्रि नानि लायस्रि दङ सोर जाखो दे माथो सानसोला बाजार नै बाव जिरायदो सार जागोन दे जागोन आं बे नानि लायस्रिखौनो जोंनि स्कुलनि गुवाहाटियाव खेला गेलेहैगोनखौ खबर लाफैदोंमोन आं बोरैथो जाखो नानि बेफोरो माबा सार मैयाहाय बिफाया जौ फेना फैनानै आंखौ बुफैदोंमोन बावनो फिसा लायस्रिनि खर'आव नांनानै दोला होदों हाबाब फिसाफोर फरायनाय गोनाङावलाय मानो बिदि खालामनांगौ दे जाखो गैया मालायफोरनि न'खरनि गारजेनफोरा एसे मोजां जायो संसार जोंहा गैया सानफ्रामबो जौ लोंनानैनो दुम-दाखाल खालामफैयो नानि लायस्रिया थांथारनांगौमोन खेलायाव थांनो मोनबा देरहागौमोन खोमा स्कुलनिफोर नामफोर लाखिनो हागौमोन खेलायावबो मोजां गेलेथारोमोन नानि लायस्रिया आं थांनो हानाय नङा सार दे बिदिबालाय नानि लायस्रि थांनो हालाबा आं थांथ'नोसै जागोन दे सार थाथ'लायदो नानि लायस्रि